बियो बड'लेण्ड मोननायनि बेलायाव जों आगोलाव जेरैबायदि मुभमेन्ट खालामबोदोंमोन, बेनिफ्राय इजियेस्टसिन लामा जालांगोन होननानै दिनैनि दैदेनगिरिफ्रा बा गोरों मानसिफ्रा, बिजिरगिरिफ्रा बे खोथाखौ बुंदों। गतिके सुबुंफोरखौ नायो, नाथाय नैबे सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे मेसेज, जोंनो बड'लेण्डखौ नांथारगोन। बड'लेण्डखौ थैलाय उजिलाय 100 बोसोरनि उनावब्लाबो, 1000 बोसोरनि उनावब्लाबो जोङो मोननांगोन। जोंना एखमबा एखमबा आदा सानसुमा मोनाबो बुङो, जों चाइनानि मालाबा बुंजागोन, नोंथांमोना चाइनानिफ्राय फैगोन, चाइनायाव थांसै। जेरै बांलादेशनिफ्राय फैनायखौ बांलादेशआव थांसै, जोंबो बिदिनो ओरैनो दाबो बुंजागोन। जोङो जेब्लानो मानसि जन्म, भगबाना जन्म खालामदों मानसि होननाय जाथिखौ, बे जायगायावनो जों जन्म मोनखादों। Bodos are born here only, nowhere else. देखो, इतिहासाव 5000 इयार्सनि जाहा इतिहास दङ। रामायण महाभारत फरायब्लानो जोंनि इतिहासखौ जोङो क्लियारलि नुजोबो। महाभारतनि समावहाय बे ओनसोलखौ कामाख्या होननानै बुङोमोन, कामाख्या।